साला बे सावथालफोरजों मा खामानि होनोब्रा एकदम बेहा थगायनानै जोंनो बिराद खस्थ'जों रोगानांबायलै माइया थगायनानै फैयाखिसै खामलायानो ओरैबायदि नै अन्थाव बाथाव खामला सावथाल खामलामोन थगायनानै गैया फैयाखिसै जा रुजुननांबाय गाव गावनो दे खस्थ' खालामदो दे रोगादि मानो मेंखो दाहोनलाय जोंना जागायबाय नै मिला स्टार्ट जाबाय दा जोङो नै सालु खालामगासिनो दङ माराया जोंहा नै मावगासिनो दं नै एसे रेस्ट लाबाय बिराद मावबाय दिनैहाय एसे मेंनायजों रेस्ट लाबाय फिथाइ सामथाइ लाबोदों जादों एकदम खामब्रेंगा खाजि जाबाय आरो बरिया एसे जिरायबाय नारें खमला नै माइ हानायाव जानो लाबोदों नै बे बांसिन मावदों नै बे मावाखै बेखारसो ओंखाम जानो जोंहा नै माइ हाफैदोंमोन ओमफ्राय मारा होखांबाय आरो मारा होखांनानै बस्थायाव सोगासिनो दङ ओमफ्राय दा नै गुमै नाथुरखौ नेयैनो ओंखाम उखैलायबाय दा बिथाङा फैबायानो बेयो मा बेयो लकेल दाउ एवनाय लकेल दाउ आच्छा ओमफ्राय बै लाब्राया मा लाब्रा बेयो नै बेयो कफि आलु बरिया आलु फुलकफि नै दाउदै लाबोदां गेदेर मा लाबोदों अंडा बड़ा अंडा बरिया वो खाने से भी विटामिन होगा ऐसे खाएगा तो बढ़िया होगा ऐसे पंगड़ी का अंडा खाने तो खा लो भैया फटाफट यही देखिए बड़ा अंडा है इसको ऐसे खाने पर क्या हो रहा है फाड़ गया इसको जो आया बिर मार दो गोग्लैगोन हाबाब दुब्लि बारिनि ओंखाम जानाय बेदरा लस खालामजाया हानिबाबो फुखां जानांगौ माथो बेबायदि लाबोबाय थानांगौ अराय सम रायजोफोर नै गुमा गोथाव ए अंडा बेदर ए अंडा है ए मिर्चा है ये नारियल कमला है खाना से खा रहा है हम लोग देखिए nhà cha mua sang đây chọc nó còn tầm lắm lưu tàu được quay là ai ơi chả là cậu cứ du hoài tháp raดูorang begitu udah hasil lalu थांसै ट्रेक्टराव लड होबाय Muslim setiap gila. Oh iya, mana curi lah. Ada je Muslim setiap je. Lah, đó, chơi lại lấy vừa vậy luôn. Em ra lọc.